निजिरा दैमाया बिथांमोननि न'खौ खुरखाबाय। बिनि थाखायसो बिथांमोना गावसिनि आबाद मावग्रा थिलि, बिथांमोना बेखौ आबाद मावबोदों 1990 सननिफ्रायनो, बेयाव बिथांमोना बाव थाफैदों। जोंनि हा जों फैदों बाहाय। बिथांमोना गावनि हायावसो गाव थाफैदों। फेरेंगानि हायावथ' न' लुहैयाखैना, फेरेंगानि हा नङा बेयो। प्रमद बर'नि हायाव न' लुहैयाखैना, नङा होमबा? रङियायाव थांनानै प्रमद बर'नि न'आव, प्रमद बर'नि बिथायाव न' लुहैबा होखारनो हागोन, नङा होमबा? फेरेंगानि न'आव हायाव थांनानै न' लुहैबा होखारनो हागोन। बिथांमोना गावसिनि हायावसो दङ, गावसिनि हायाव आबाद थिलियाव। जोंनि हायावसो जों न' लुदों। औ, ओंखायनो बेखौ फैबाय दा जेरै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा, आइ आफा बिथांमोननि मेगननि मोदै, बेनि खिथेरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाया प्रमद बर' आरो फेरेंगानि खिथेरखौ होखारफिननो थाखाय राजि, नङा होमबा? राजि, बिसोरो राजि। ओंखायनो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो जों बिपिएफ दोलोआ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा, आइ आफा बिथांमोननि दुखुआव अराय सम गसंफागोन आरो बिथांमोननि जानानै जोङो जा खालामनो नांगौ खालामनो थाखाय जोङो रेडि। फरेस्टनिफ्राय नटिसबो होआखै बिथांमोना, होखारजाबाय। दिनै मा बुंलांनो सानो, सावरायनानै मा मिथिनो मोनखो नोंथाङा? 23 सेप्तेम्बर 2023, थांनाय सुनिबारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ फेरेंगा बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ हरखाबै फैनानै बिनि न'खौ सावफैदों, बिसोरनि न'खौ सिमफायफैदों आरो माखासे बिथांमोननि रायजो जानायनि माखासे बेसाद जिनिसफोरखौ दानला दुनख्लु खालामनानै बिथांमोनखौ होखारफैदों हरखाबै थांनाय सुनिबारखालि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट फेरेंगानि बाहिनिया। दा जोङो बिपिएफ दोलोनि जानानै जों बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा, आइ आफा बिथांमोनखौ जों फैनानै खबर लाफैदों। निजिरा दैमाया मालाबा हरैहाय बोहैयो, मालाबा ओरैहाय बोहैयो। दा बे निजिरा दैमाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा, आइ आफा बिथांमोनखौ भुटाननिफ्राय फैनाय दैमा बियो बालाजों अन्थाइजों बारि बागान खुरखानानै न'खौ फबबाय। दा ओंखायनो बिथांमोनहा दैमानि ओरै फैनानै आबाद मावफैग्रा थिलियाव बिथांमोनहा न' लुफैदोंमोन। मानो होनबा हरैहाय निजिरा दैमाया बालाजों बुफबजोबनानै न' बां बुफबजोबनानै दोनदों। दा ओंखायनो बिथांमोनहा हरैहाय दैमानि हरैहाय बिथांमोनहा हायानो गैला जेथिया, न' बिथायानो गैला जेथिया, गोदोनिफ्रायनो आबाद मावग्रा बिथांमोननि माने थिलि दङ, आबाद थिलि एखे गामि बे लावख्रिगुरि गामिनिनो दैमानि हरैहाय बिसोरो दालां गैयिनि थाखाय ओंखायनो हरैहाय बिसोर रायजो जायो गोदोनिफ्रायनो। नाथाय दैमानि हरैहाय गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा आबाद मावबोबाय थादों। दा ओंखायनो सोरहाबा सोरहाबा दैमाजों खुरखालांनायनि उनाव न' बिथा गैयिनि उनाव ओरैहाय 22 न'खरफ्रा बिथांमोनहा आबाद मावग्रा थिलियाव न' लुफैदोंमोन। दा बेखौ मेगन सानानै फेरेंगायानि बाहिनि दिनै बिथांमोननि न'खौ बुफायफैदों, न'खौ दानस्रिफैदों। दिनै बर' बिमा बिफाया, बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो इउपिपिएल सरकारजों न' बुफायजादों, गावनि हायावनो दिनै बिथांमोनहा न' गैयै खालामजादों, आलाय आथानि खालामजादों। दा ओंखायनो दिनै बिथांमोनहा जोबोद दुखुनांथाव, बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैगासिनो दङ। बिथांमोनहा इसां गोबावनिफ्रायनो रायजो जाबोनानै दिनै गथ' गथाय उन्दुनो थाखाय न' गैला। दा बिथांमोनहा थिंफोरा दानसि जाजोब्बाय। दा ओंखायनो बिथांमोनजों अयनाय जादों। आरो फरेस्ट दुइलार एक्ट मथे 2005 मायथाइनि सिगाङाव रायजो जानायजों बर'फ्रा थागिबि ना, बर'फ्रा थागिबि आरो बे बड'लेण्ड बे बर'नि देश, बेनो जों बावनो रायजो जानो नांगोन। आरो फरेस्ट दुइलार एक्टआबो बिथांमोनखौ मा होनो अधिकार होदों। मानो होनबा 1990 सननिफ्रायनो बिथांमोनहा बाव रायजो जानाय, बाव बिसोर आबाद मावो। दिनै आबाद मावग्राफोरानो गावनि हा थिलियाव जुदि न' लुनो मोनथाय गैयाब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै बिथांमोनहा थानो थाखाय न' गैया। आरो। आरो गावसोर खालामनानै लायाखै। नेचारेल केलामिटिस, दैमायासो बिथांमोननि न'खौ खुरखादों आरो दैमायासो, आरो बेखौ सरकारा, दैमाया खुरखाबाय जिथिया सरकारा बिथांमोनखौ बेबस्था खालामनांगौमोन, खालामनानै होआखै। सरकारनिफ्राय UPPL सरकार फेरेंगानिफ्राय जेबो लुबैयाखै। गावसिनि हायावसो बिसोर न' लुदों, न' लुनायखौबो बिथांमोना मेगन सादों। आरो बुंबावदों फेरेंगानि स्टेटमेन्टआ जे 22 गर जाय न'खरफ्रा दैमानि ओरै बारनानै न' लुफैदों बे BPF नो। फरेस्ट दुइलार एगा ना BPF ना UPPL ना गोसोम ना गुफुर, फेरेंगाया बेसेबां अधिकार दङ? बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाबो बेसेबां अधिकार दङ? इभेन फेरेंगाया जोनोम जायैनि सिगांनो बिथांमोना बे हायाव आबाद मावो होनदों। फेरेंगाया बड'लेण्ड BTC ओनसोलाव गैयैनि सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा बाव आबाद मावनानै रायजो जानानै दङ। दा दिनै फेरेंगाया मा सावै सों बिथांमोनखौ BPF दोलोनिफ्राय होखारदों होनखो, BPF दोलोनिफ्राय होखारदों, बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा? सुप्रिम कर्टजों चेलेन्ज खालामनाय जादों। अबयसे फेरेंगायाथ' मा सुप्रिम कर्ट, फेरेंगाया इसोरजोंनो चेलेन्ज खालामो। दा ओंखायनो बिथांमोनजों अयनाय जादों। बर'आ लावख्रिगुरि गामिनि बे 22 न'खरा गावनि हायावनो न' सिमफाय जादों। सोरजों सिमफाय जादों? UPPL सरकारजों न' सिमफाय जादों। लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा दिनै फरायसाफोरा, उन्दै उन्दै गथ'फ्रा उन्दुनो थाखाय न' गैला। सोरनि सरकारा आमोलाव जादों? UPPL सरकारनि आमोलाव जादों। बिथांमोना उन्दै उन्दै गथ'फ्रा जानो थाखाय मा होनो हराव सानसे मानि खामानि मावनानै बिमा बिफाया हराव फुथुयोब्ला गथ' गथाया उदै खालि बिथांमोना उन्दुनानै थानो गोनां जादों। सोरनि सरकाराव जादों? प्रमद बर'नि सरकाराव जादों। ओंखायनो बे दुखु दाहाखौ जारिमिना आरो लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाया माल्लाबाबो बे सुनिबाराव, थांनाय सुनिबाराव घटना जानायखौ माल्लाबाबो बेखौ बावनाय नङा। उइदाउट नटिस, उइदाउट इनफरमेसन फैनानै फेरेंगानि बाहायनाया सिदा थिंफोरखौ दानसि फैजोबदों। बिथांमोननि न' बेसादाव गोबां रायजो जानायनि बेसाद दंमोन, दानसि जोबलांदों, सावलांजोबलांदों। दा बिराद बिथांमोना लस जाबाय। दा बे दुखु दाहाखौ बे लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाया मालाबाबो बावनाय नङा। जेरै फेरेंगाया लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा गथ' गथायखौ मेगनाव मोदै फुगारहोगासिनो दङ, बेखौ फैबाय थानाय समाव लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहाबो बेखौ मा होनो फिन खिथिर लाफिनगोन, खिथिर लाफिनगोन नङा होमबा? खिथिर लाफिननांगोन नङा होमबा? दिनै बे बिमानि मेगननि मोदैखौ नाय। आरो बे उनाव नङा, उनाव कारेन्ट दङ, कारेन्ट आसाम सरकारा कारेन्ट हरनाय, बै कारेन्टआव नाय, कारेन्टआबो फैदों नङा होमबा? दा बाव कारेन्टआबो गोदोनिफ्रायनो दङ। लावख्रिगुरि नामैनो बे कारेन्टखौ हरखानाय, लावख्रिगुरि गामिनि रायजो राजानो बे कारेन्टखौ हरखानाय। दा बिसोर 1990 सनावनो रायजो जानाय। दा 1990 सननि रायजो जानायफोरखौ दिनै सोर पावार होखो फेरेंगाखौ? फेरेंगाया मा? फेरेंगाया अभारअल नङा, बे फेरेंगानि हा नङा, बे फेरेंगानि हा नङा, बे बर' रायजो राजानि हासो। लावख्रिगुरि गामिनि हासो, लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफामोननि हा। बे हायाव बिथांमोननि दादागिरिया मालाबा सोलिनाय नङा। बिसोरो बेयाव बे हायाव जुदि आबाद मावाब्ला गथ' गथाया माजों जागोन, माजों बिसोर गथ' गथाय फोरोंगोन? दिनै आबादखौबो नस्थ' खालामलांबाय। मैदेराबो आबादखौ सम सम फैनानै नस्थ' खालामफैयो आरो फेरेंगामोनाबो नस्थ' खालामफैयो, मिथिबायना? दा ओंखायनो बोरै रायजो जागोन बियो? दा ओंखायनो बिथांमोना दिनै गथ' गथाया जोबोद अलखदाव गोलैदों। आबाद मावदोंमोन बिसोरो, फेरेंगाया नस्थ' खालामफैबाय। हरैहाय मा होनो निजिरा दैमायाबो गुथे न'खौ बुखारलांजोब्बाय। दिनै बे गथ' गथायनि भबिसरा बोरै जागोन? मा होनो सुनिबारनिफ्राय दिनै देवबार समबार सानथाम जाबायनो गथ'फ्रा सोरबा सोरबा ओंखाम मोनजायाखै, ओंखाम मोनजायाखै, दै मोनलोङाखै, ओरैनो दङ सानथाम गथ'फ्रा, बिमा बिफाफ्रा सोरबा सोरबा सानथाम जाबाय जाहैदों न' सिमफाय जानानै ओंखाम मा होनो दालि माइरं जा दंमोन बेखौ दानसिलांजोबनानै सानथाम जाबाय गथ' गथाय आइ आफा बिथांमोना ओंखाम जाया मालासिनो। दा बेबादि अयनाय जादों, लावख्रिगुरिनि रायजो राजाजों अयनाय जादों। प्रमद बर' बे जारिमिना मालाबाबो निमाहा होनाय नङा। प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया गावनि हायावनो न' सिमफाय जादों, बर' रायजो राजाया गावनि हायावनो थानो थाखाय होखार जादों, बर' फिसा हौवा फिसा हिनजावा गावनि हायावनो न' गैयै जादों। बे जारिमिनाव थागोन 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बेखौ लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा बेखौ गोसोआव लाखिबाय थागोन। ओंखायनो जों BPF दोलोनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फैनानै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननि दुखु दाहायाव। खबर लानो जों थिनहरदों। मैया जोंहा उदालगुरियाव मिटिं दंमोन, बेनि थाखाय फैनो हायाखै। दिनै जों फैनानै खबर लाफैदों। आरो बिथांमोना बाव आबाद मावनो नांगौ, आबाद मावनानै फिसा फिसौखौ स्कुलाव फोरोंनो नांगौ। आबाद मावोब्लासो न'खरा इक'नमिक माबा जागोन। जोंहा साख्रियाल खम दङ, आबादारि जोङो, दा ओंखायनो आबाद मावनो मोननांगोन। आबाद मावनानैसो न'खरा खरसा सोलिगोन ना। दा ओंखायनो बिथांमोना आबादारिफोरनो जुदि आबाद मावनो, औ साख्रि गैया, जों आबाद मावनो नांगोन। दा ओंखायनो बिथांमोना आबाद माव आरो गथ' गथायखौ स्कुलाव फोरोंफिन। सेमोनबो सिबिं खुबैनायखौ गासिबो माबा खालायजोबदों बिसोरो। बर'नि आबादखौ नस्थ' खालामग्रा UPPL नि दैदेनगिरि प्रमद बर' आरो फेरेंगाखौ बर' रायजो राजाया मालाबाबो माफ खालामनाय नङा, मालाबाबो माफ खालामनाय नङा। ओंखायनो बिथांमोनहा आबाद माव आरो फरायसाफोरखौ फरायसालियाव थिनहरफिन। जों BPF दोलोआ भारत सरकारा जेरै राइट टु फरेस्ट दुइलार एक्ट होदों, हानि मोनथाय बर' फिसाफ्रा 2005 सननि सिगाङाव जाय जेराव दङ बाव हानि मोनथाय मोनथारनो नांगौ। आरो बिथांमोना बाव 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों होननानै फोरमायदों, नङा होमबा? 1990 सनावनो फिसाफ्रा बावनो जाखानाय, बावनो जाखानाय, 1990 सननिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों। ओंखायनो जों BPF दोलोआ हाग्रामा महिलारि सारा मा होनो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों दंफायो। आरो बियो पार्टिनि खोथा नङा। फेरेंगाया जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बे मा होनो बे भुल स्टेटमेन्ट। बेनि थाखाय फेरेंगाया लावख्रिगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाव निमा बिनो नांगौ। जे BPF होननाया सरकारा BPF UPPL नि नङाना, गासै रायजो राजानिसो। दा ओंखायनो बिथांमोनहा बेखौ फल्स जि स्टेटमेन्ट बे फेरेंगाया होदों। ओंखायनो जोङो BPF दोलोनिफ्राय फैनानै जों खबर लाफैदों। आरो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाजों हाग्रामा महिलारि सार दं, जों BPF दोलोआ दंफायो आबाद मावबाय थानो थाखाय, जाहाथे रायजो राजाया बाव आबाद मावबाय थायो, बेखौ जों खावलायबाय।